दिनैयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 15थि बोसोरसालिया जथुम्मा जागोन आरो बे जथुम्मायाव जोंहा बाक्सा जिल्लानि बेन्दोङावनो 33 दखरा दङ। बे 33 दखराया दिनै बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंहा मोनसे डेलिगेट जिरायगोन आरो बे डेलिगेट जिरायनायाव जोङो फैबाय थानाय 2020नि जिखिनि मावनो गोनां हाबाफारि बे मावनो गोनां हाबाफारिखौ दिनै जोङो बे जथुम्मानि गेजेरजों जोङो रिजलिउसन हिसाबै लानानै जोङो खामानि मावनो लादों आरो बे खामानि मावनो लानायाव जोङो मेइन टारगेट खालामगोन जोंनि जे आलादा रायजो सोरजिनायनि जे सोमावसारनाय बेखौ लानानैबो जोङो थांखि लागोन आरो जोंनि जि फरायसाफोरखौ जे जौगाहोनाय जे मोनसे बुहुमाव जिथु बर' माहारिखौ गेरेमसा बर' माहारि दानांगौब्ला गिबियावनो जों सोलोंथायाव जोङो दावगानांगोन। दा बेनिखायनो जों सोलोंथाइनि सायावबो बेस खालामनानै जोङो दिनै रिजलिउसनखौ लानाय जागोन आरो जों जे बर' माहारिया बांसिन दिनै आबाद मावनानैनो थांनानै थायो हिसाबै जों आबादनि सायावबो जोङो दिनै सावरायनानै जोङो बिथांखि लानानै जों बेनि सायाव खामानि मावगोन आरो बर' माहारि जे दिनै लाइमोनफोरा गोबां जोंनि लाइमोनफोरा दिनै फरायनायखौ गारनानै गोबां जौ जुवायाव दिनै ड्राग्स जानाय बे हाबाफारियाव दिनै बिथांमोना गोदो हाबनानै दोङो। जों बिथांमोननिखौबो मोजाङै बिथांमोनखौ सोलायहोनो थाखाय जोङो दिनैनि जि डेलिगेट बेवहाय जों सावरायनानै जों बिथांखि लागोन। जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जे जों जौ जुवा आरो जि दाइस होनाय बेनि सायाव जों स्ट्रंलि जों दिनै खामानि मावदों आरो मावनायनि थाखायनो जों दिनै बुंनांगोन जे जोंनो 70%सोआ दिनै खम जाबोबाय दा 30%सोल' दङ। बे 30%खौबो जों एबा नैबे डेलिगेट सिटिंआवनो जोङो सावरायनानै बोरैहाय बे 30%खौ जों बन्द' खालामनो हायो बेनि सायाव जोङो रिजलिउसन लानानै जों खामानि मावगोन आरो बे जौ जुवानि सायाव जोंनि दखराफोरा बाख्नायनांगोन। जोंनि दखराफोरा जाय जायगायाव जौ जुवा जादों बहाय थांनानै जौ जुवा होग्रा बा बेनि फुजानि कमिटिफोरखौ सावरायनानै बिथांमोनखौ जोङो बोखांनो हादों। बेनि थाखायनो आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जायफोर दखराया बे खामानिखौ मावदों आं बिथांमोनखौ स्पेसियेलि थेंकिउ होदों। दा बेनियाव नैबे सिजनाव जों सावरायनानै आरो मा आलदा मोनसे जोङो खामानि मावनो हायो बेनि सायाव सावरायनानै जोङो बिथांखि लानानै खामानि मावलांगोन। बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सोरबा नोङो DCSP सोरबा प्रखाखना रां लानानै जे जुवा होनो होदों बेखौ जोङो बुंनाय नङा। मानो होनोबा जोंनियाव खुनु एभिडेन्स गैया। दिनै SP DCया दिनै रां लादों होननानै जों बुंनो हानाय नङा। खारन जोङो दिनै फन हरोब्ला उमुक जायगायाव जुवा जादों होननानै फन हरोब्ला बिथांमोना गोबाङानो रेसपन्ड होनानै जोंजोंनो खामानि मावदों आरो मालाबा बिथांमोना बुङो जे जोंहा खायसे जोंनि पुलिसफोरनि अभाबनि थाखाय जों बेवहाय जोङो थांनानै बन्द' खालामहैनो हायाखै। इयुनाव जों बन्द' खालामगोन होनना जोंनो एसुरेन्स होदों। बिथांमोनखौ जों बुंनो हानाय नङा। बिथांमोनाबो खामानि मावदों जौ जुवानि सायाव। बेनि थाखायनो जों 70%खौ जों बन्द' खालामनो हादों होननानै जोङो फोथायनाय दङ। दाथ' बड'लेण्ड जेंनानि सायाव आसाम आरो भारत सरकारनिफ्राय जेबो नटिस फैयाखै। नाथाय बेनि सायाव दिनै जों मोनथिगौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायबाय थादों होननानै मोजां मोनसे माबाखौ लाना सावरायबाय थादों होननानै जों मोनथिगौ। बेयो माला समाधान जागोन बेखौ जोङो बुंनो हानाय नङा। नङा, जों दुलाराय बर' फरायसा आफादाथ' जों आलादा रायजोनि थाखायनो जों सोमावसारबाय थादों। जोङो आलादा रायजोखौनो बेस खालामनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायबाय थादों आरो जोंनि जि थांखि बेयो नों आलादा रायजोआनो जानांगोन होननानै जोङो बुङो। दिनै बेखौ जोंबो पेपारै जोङो मोन्दों। बेयो केबिनेट डिसिसन जादों। बे बिल पास जायाखै होननानै जों मोनथिगौ। होमबाबो बेखौ जों मोनथिदों जे जोंनि जे BTEDआव बेयो जानाय नङा। एसामिसफोरासो सेकेन्ड लेंगुवेज जागोन होननानै जों खोनानो मोन्दों। दा बेनि सायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जि डिसिसन लागोन बेवहायनो जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों खामानि मावलांबाय थागोन।